Kudian mata. Ada foto nama itu YouTube channel ada. Tapi halibo. Komla jangan sih komla. Hero pun ni komla betul ni. Kasih pun muni kerja. Tapi bina orang ni. Mada ni saja. Komla jangan gini. Komla. Amai. Hero pun ni komla ko jangan sih. Komla. Komla, nari komla datang. Ani, ibu jinanau, madai, noni nukor ni kerja kasihbu. Ani YouTube channel awak tamun tu angge besok borai bay, ambe semua dong pie Udalguri Jilla, kami ni be Bhairabkund ni be jaya di jaya Bhutan border, Bhutan jenang zaman dong, ambe ni be Swiss ni be gedau nang dong pie, tamun ang mitigani makase समायना beautiful natural bin जायखौ थामनां बे समाव आं दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय था आंनि ब्लगाव without skip खालामालासिनो नोंथांमोनखौ आं नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आंनि बेकग्राउन्डआवबो नोंथांमोना नुदों गोबां समायना बे जितु भैरबकुन्द बियो भुटान बर्डारावनो दं नैबे भुटानजों नांजाबनाय हाजो नोंथांमोना नुगोन नोंथांमोना नायलांबाय था बिनि आरो माखासे समायना थासारिखौ नोंथांमोना दिन्थिगासिनो दं बेवहाय मोनसेल' जायगाया नांजाबनानै गैया जेराव भुटान हाजोआ ओरैजाय आं नोंथांमोना दिन्थिगासिनो दं आरो बिनि साखाथियावनो नांजाबनानै दङ अरुणाचलनि हाजो माने भुटान अरुणाचल आरो ओरैजाय आसाम होननांगोन जेनेबा भैरबकुन्द आसाम बे नांजाबनानै दं मोनथाम जायगाया बेवहाय नांजाबनानै दं नोंथांमोना दिन्थिदों ओरैजाय जाहैबाय अरुणाचल ओरैजाय माने उदालगुरि डिस्ट्रिक्टआ नांजाबनानै दं आरो दा नोंथांमोना बेखिनिखौ दिन्थिबाय नोंथांमोना नायलांबाय था अरुणाचल भूटान चलो देखिएगा
खालामनो खाथियाव